हाबनासो थाबाय हाबनासो थाबाय बेयावनो आलमारियाव गाइसमोन आं उन्दुग्रायाव जिबौ हाबदों आरो एम्बु जानो एम्बु दैयाव माथाय मा जिबौथाय दारास ना माथाय गिदिरथार एकदम गिदिर ओइ नै हनै ओइ नै गिदिरथार ओइ नै एम्बु सिथ्रु जादों आरो गिदिरथार ओइ नै माबायावसो आलमारि सिंथिंसो थाबाय हनै आं मा गाबदों होननानै नायदोंमोन ओमफ्राय बिसो आरो नैबेयावनोमोन नैबे दरखं सेरावनोमोन खारलां ओंखारगोन आं ओंखारा बेलाय दल'ल'सो थाबाय हनै खावख्लाबसे नुजादों बिजों गेलेंहर होबा दङ ओइलाय आयै मुस्रियावसो हाबगोन नामा गाखोलांथोंलै ओइ नै हनै बिसिनाव साजाय गिनांगौ गिथार नै रलाया ओमफ्राय फलंहैनो ओंखारदों ओइ दारासो आयौ गिथार नै गिदिरखा ओइ नै गनजों माबाना हो गनजों बे खाथिजों दंहैयो बे खाथियावनो दंहैयो ओं गनजों माबाना हो गनजों खासो ओंखारबाय सोरबा गनजों माबाना हर गिदिरथार दङ बेयावनो दङ मान गोदैजाय बियो जिमु गुदुंजों ओंखाराखै बियो पेन्देल गैया इसा पेन्देल गैया दङ साना होलाय पेन्देलखौनो थै खारा बिसोरो माबाखायो ओइथिं आलमारिथिं फैफिनबाय आलमारिथिं फैबाय थाब माबाना होदो आलमारियाव थांनाङा जासिगोन गुदुंथिं ओंखारलांबाय आरो ओइ गब्लंथिंजाय ओइ इथिंनो हाबनायमोनदां बुस्थुआ ओमफ्राय गुदुं फिसाखाय हाबनो हायाखै आदार जाना लानानै ओमफ्रायो गिदिर फलंना होनानै इथिंनो ओंखारहोफिनबाय नै गब्लंथिंजाय